खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै 22 जुलाइ 2020 फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि खौराङा जाबाय दिनैनिफ्राय गावनि जिल्लाखौ नागारनानै गुबुन जिल्लायाव दावबायनाया बन्द कर'ना भाइरासनिफ्राय थाबैनो उदां मोननो थाखाय बे थांखिखौ लानाय जाबाय इमारजेन्सि पेसेन्टफोर थायोब्ला फैनोबो मोननो हागौ लोगोसे बिथां बिश्वजित दैमारी बिथाङा दिनै दहाय सानाव रायजो सभायाव बर' रावजों समायखिरा लादों दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय आसायाव खामानि मावग्राफोरा गावसोरनि सेलारिखौ एबा गावसोरनि बेथनखौ बारायनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों आसायाव खामानि मावग्राफोरा हस्पिटालाव पेसेन्टफोरजों थांफानांगौ जायो बेहाय आरो गोबां रिस्क थायो दा बेनिखायनो बिथांमोना गावसोरनि दरमाहाखौ बा सेलारिखौ बारायनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों बे दाबिखौ बेंगालरनि आसा कर्मीफोरा खालामदों जोंनि बे आसामनि आसाफोरा खालामथ'वाखै लोगोसे क'क्राझार जिल्लानि संकस दैमाया भुटाननिफ्राय दै फैनानै हरखाबै गिलु बालु दैबाना जायो आरो बे जाथायाव सासे गथ'सानि जिउ खहा जादों जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो दानि बावैसो जादों क'क्राझाराव गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव सानसेयावनो 1680 कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों बे जाथायखौ लानानै बिथां हेमन्त बिश्व शर्माया गोबां दुखु मोननाय फोरमायदों सानसेयावनो 1680 वाव दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि हेडलाइन निउजआ जाबाय इउपिनि सीएम योगिया गाजियाबादाव खौरांगिरि बुथारजानाय न'खरनो 10 लाख रां होगोन होननानै फोसावनाय जादों खौरांगिरि बिक्रम जोशीखौ दाखालि गाजियाबादाव माखासे दुथांफ्रा गावथारनानै बुथारदोंमोन दा बेनिखायनो इउपिनि सीएम योगिया बिसानि न'खरनो 10 लाख रां होगोन दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय मध्य प्रदेशनि पान्ना जिल्लायाव 10.69 केरेट डायमन्ड मोननाय जादों लोगोसे महाराष्ट्रआव दहाय सानाव सासे 30 बोसोर बैसोनि हौवाया गावनि जिउखौ गावनो फोजोबना लाबाय आलासिजों लासिंसिं खालामजानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबना लादों होननानै फोसावनाय जादों दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय जोंनि बे भारत हादराव दासिम कर'ना भाइरासजों थैनाया 28,932 जाबाय रैखा मोननाया 7,53,000 जाबाय गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय जोंनि बे आसामाव जाय बिथांमोना दैबानाजों थैनांगौ जादों बिथांमोननो 4 लाख रांखौ थाबैनो होसिगोन होननानै फोसावनाय जादों नाथाय माब्ला होगोन बेखौ रोखायै फोरमायनाय जायाखै जेब्ला आपडेट होयो नोंथांमोना आं फोरमायगोन लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बाय बाय